मोनसे समनि बाथ्रा तामुलपुर मुंनि गंसे गामियाव सानै बिदा फंबाय थायोमोन नरेन आरो गाला। नरेना बैसोआव गिदिरमोन, गालाया उन्दै। नरेना सोरखारि साख्रि दंमोन, नाथाय गालाया गावनि हायावनो आबाद मावनानै गावनि नखरखौ सालायलांगासिनो। बिफाया थैनायनि सिगाङावनो सानै फिसाज्लानोबो हाखौ समानै राननानै होलांदोंमोन। नरेना बिसि आरो गावल'मोन। गालाहा बिसि आरो 8 बोसोरनि फिसाजो देलायस्रिजों बायला जिला न'आवनो सुखुयै रायजो जालांबाय थादोंमोन। नरेना सोरखारि साख्रि थानायखाय न'खौ गोगोमनो मोजां लुनानै लाबायमोन। हाब, बे सान्दुंआव मा मोनखो दिनै? दसे जिरायना लानायानो गाहाम जासिगोन। देग्लाय बोरै जागोनथाय? आबादखौ गायनो मोनगोन ना मोना जाखो? अखानि जेबो खबरानो गैला माथो। खरां जाबाबो एथ'ग्राब जानांगौ नालै। हाय, आंलाय मा खालामबावनो? जि खालामो गसायानो खालामथोंसै। गाला, खामानि मावनाया जिरायबायसो थादों माथो। मेरग' फै दसे जिरायफै। सान्दुंखौ नुवाखै? जिबायदिसो होखादों। सान्दुंआव थाबाय थाब्ला ना गोरान बायदिसो रानलांजोबगोन। नंनायालाय नंगौलै, जोबोद दुंखांदों सान्दुंआबो। आदसा गाला, नों एथ'ग्राब सान्दुं गोसायाव मानो खस्थ' खालामबाय थादों? सामफ्रामबो एथ'ग्राब खस्थ' खालामो। गावनि देहाखौबो एसे नायनांगौब्रा। देहा मोजां थाब्लासो आरो खामानि मावनो हागोन। खामानिखौ मावाब्लालाय बबावथो मोनजागोन? न'आव गथ' गथाय बिसि दं, बिसोरखौ जाहोनांगौ। आरामाव जिराय बबाव मोनजागोन? नोंनि बाथ्रायाबो नंगौ। आदसा नों आंनो मोनसे बाथ्रा बुंलाय, नोंदाया माथो सोरखारि साख्रि मावो? नोंथ' मानो फरायासै? नोंबो फरायोमोनब्ला दिनै साख्रिखौनो मावबाय थागौमोनदां। माथो बुंबावनोब्रा मेरग', स्कुलाव आंखौबो थिनहरदोंमोन आफाया। नाथाय स्कुलाव थाङालासिनो थाइजौ बिफां, खान्थाल दंफाङावसो गाखोना थाखोमाना थाबाय थायोमोन। बिनिफ्राय स्कुल गब्लाथाय ज' गुबुनफोरजों न'आव फैफासिगोन आरो। बिदिखौ आफाया सानसेखालि मिथिना बे गथ'आलाय स्कुलाव थांनो नागारै बेयावलाय मा खालामबाय थादों? र' बेटा, दा न'आवल' फैदों। फैबाय गाला स्कुलनिफ्राय? औ आफा फैबाय। नों मानो स्कुलाव थाङा? मास मोनसे जाबायनो माथो नों स्कुलाव थाङैया। दहाय नोंसोरनि मास्टारनाव सोंदोंमोन आं। आं लेखा फरायनो बायोलै आफा, आं स्कुल फरायला। लेखा फरायाबा माबोरै गिदिर मानसि जानांगौ जाखो? दानो फरायना लाखायाबा देनांसो पस्तायबाय थानांगोन। लेखा फरायबा मानसिया देरो नामा? ओंखाम जाबासो देरो दा। मासो सावलुन बावलुनलै नों गाला? दे नों फरायनो बाबायबालाय स्कुलाव थांनो नांला। न'नि खामानिखौनो मावनो सोलोंदो। जिउ खुंनो मावनाय दांनायखौ रोंखानांगोन। बै समाव आं आफा बुंनाय बाथ्राखौ लानायमोनब्ला दिनै हयथ' बेबादि जानाय नङामोन। नंगौ नंनायालाय। दे गाला, नोंहा मावबाय थादो, आं थांनोसै। दे बिदिब्लालाय। बिनि उनाव गालाया आरो गावनि खामानियाव नांफिननायसै। बेलासे जाबोबाय, गालाया न' फारसे आगान सुरनायसै।
सोमस्रि ओइ सोमस्रि दे ओंखामा खुरलाय मानोथो एथ' सानसेमानि खामानि मावखो सानसुआवबो ओंखाम जानो फैयासै बेलासि जाबोलायबाय दासो सम मोनबाय ओंखाम जाफैनो खामानिखौ फोजोबखानो सानदोंमोन आं थेवबो हायाखिसै दा हराव अखा हानो हागौ आलिखौ खोखाजोबनांगोन नङाब्ला दै थानाय नङा खोथिया फोथारनांगौ हागोन बे अखाया थांनाय बारावबो बेबायदिनो खालामबाय गायनानै दोनबाय माइखौ उनाव माथो अखाखौनो मोनाखिसै देग्लाय बेबायदि जानाय नङा देग्लाय अखा हाथारगोन आंनि फोथायनाय दं नों बांद्राय साननो नाङा हाब्लाथ' गाहामानो जाबाय बिनिफ्राय दा मोनानि ओंखाम संनो माइरं गैला लाबोफा एथ'ग्राब थाब जोब्बायना दाख्लैसो माथो लाबोदोंमोन बे सेरबा माइरंखौलाय सानबैसो जानांगौ नंनायालाय नंगौ सोमस्रि दायो आंनि बाजाराव थांनो सोलाबनाय नङा नों मोनसे खामानि माव आदा नरेन मोनहानावनो दिनै बोथिसेनि माइरं बिनानै लायथ'दो उनाव बायब्लाथाय फिदिंफिनगोन दे जागोन बिदिब्ला बिस्रानावनो लायनोसै आं गालाया ओंखामखौ जाखांना आरोबाव आबाद थिलियाव थांफिननायसै सोमस्रियाबो नरेन मोनहानाव थांनायसै आब' दुलांगि न'आव दंना गैया जाखो सोर जाखो मानो गाबज्रिबाय थाखो ए नोंसो मानोथो गाबज्रिबाय थाखो ना माबाफोर नांगौ जालायबाय आब' आंनो माइरं एसे हरलाय न'आव गरसेबो माइरं गैया मा बोथिसेल' बोसोरसेनि लांखा नोंनि नोमा नोम्फाया बेयाव माइरं बायनानै गालांदोंमोन नामा बिबानो मोननाय गैया आं हरा गुबुननाव मागिहैथां आब' बोथिसेनिल' हरथ' गाबोन होफैगोन आं ओमफ्राय होफैनो हायाब्ला नोंसोरबादि गोरिब मानसिजों मा थिक होफैनोबो हाया जानो हागौ आरो जोंहा एथ' दाम गोसानि माइरं जायो सेरसेयावनो 100 रां बे एखे माइरंखौ होफैनो हागोन हानाय नङा बेनिखायनो गोख्रै थां बेनिफ्राय ओंखारलां गोरिब मानसिनि बेयाव जायगा गैया जेसेबां गोरिब मानसि फैनाङा सानो एथ'ग्राब फैबाय थायो मुगैलाय लाङोहां सि माइरंखौ हरा एथ'ग्राब बेबायदि बुंनांगौ आरो दहायलाय बाजैनिफ्राय बेसेबांथो माइरं लाबोखो बबावथो लायखो बेयावलाय थांनो बानानै थाङासै आं दखानावसो लायनानै फैबाय आं दखानाव लाबोनो बबावथो रां मोनखो आंनि आसानखौनो होबोबाय आं सेरनै माइरं लानानै फैबाय आं नोंखौ बेसेबां बुंनांगौ सोमस्रि नों बेबादि आसान खेरा होनानै माइरं दा लाबो होननानै आं बेबादि खालामब्ला जोबोर लाजिनाय मोनो बेयावलाय मा लाजिनांगौ बाथ्रा जाखो बे न'आ आंनिबो न' नोंल' सालायनांगौ बिदिथ' नङा आंनिबो बे न'खरखौ सालायनांगौ दायथ' दं बिनिखायनो नों बेबायदि जेबो साननो नाङा थेवबो सोमस्रि बेफोर जिरादखौ नोंनि आइ आफाया हरनाय देनां बिसोर मिथिब्ला आंखौ मा साननांगौ बिसिनि आसान खेरा फाननानै जाग्रासो सानगोन माथो बिसोर बेबादि जेबो साना नों जिंगासिनो नाङा थेवबो बे खेबनिफ्राय आरो बेबादि आसान खेरा फाननायनि सिगां आंजों सावरायग्रो दे नोंसोर उन्दुदो आं दसे मेरगनाव थांनानै फैनि गालाया एथ'ग्राबबो गोरिब नङामोन नाथाय बोसोरनै मानि आबाद जायैयावसो गेरेबदों आबादाव जोबोर रां गारदोंमोन गालाया नाथाय खौराङाव आबादा जाखांनो हायाखिसै बे खेबावबो बेबादि जाब्लाथ' जोबोद खैफोद जागोन गालानि बिसि सोमस्रिनि साननाय गालाया हालेवनानै खोथिया फोनानै होबाय
आं बुंदोंमोन ना सोमस्रि देग्लाय जोबोर अखा हागोन दानिया जों खोथियाखौथ' फोखाबाय खेबसे अखा दामब्रा फैबावबानो गासैखौबो हालेवनानै दोनजोबसां गसायासो मिथिसै मा खालामो गायनाय समाव अखा मोनब्लानो जाबाय दे नङाब्ला बे खेबावबो गायनो हायाब्ला जोंहा खैफोद जाबाय नों जिंगासिनो नाङा सोमस्रि गासैबो मोजां जाजोबगोन बिदिनो समफ्रा खोन्दो खोन्दो बारलांनायसै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बे खेबाबो गालानि आबादा जायाखिसै अखा थोबसेबो गैया गालानि खोथियाफ्रा रानजोबलांनायसै बे खेबावबो खाफाल हमनांबाय गालाया देग्लायबो जेबो जानाय नंला राननानै थानांसिगोन गसाया जोंखौ नायहरमारासै दायो जों मा खालामबावनो रांबो गैया माइरं संख्रि बानलुफोराबो जोबलांगासिनो माखौ जानानै थाबावनांगौ मालायनावलाय बेसेबांथो बिबाय थानो जोंथ' सानसे जायाब्लाबो थानो हागोन नाथाय जोंनि फिसायासो माबोरै थागोन दानिया आं मा खालामबावनांगौ जाखो नों आंनि सनानि मालाखौनो लानानै फानहैदो जा रां मोनो बेजोंनो साननैसोनि माइरं जानो मोनगोन नाङा आं बेबादि खालामनो हानाय नङा नों मालायखौ फानलायनाङा आं माबा मोनसे लामा दिहुनगोन बिसोर बेबादि रायलायबाय थानाय समावनो गामिनि माहाजोन सासेया गालानि न'आव फैनानै गालाखौ गाबज्रिनो हमबाय अब्ला बिसि बिसाय सानैबो बायजोआव ओंखारबोनायसै ए माहाजोन फै जिरायफै थांलाय सोमस्रि सियार लायनानै फैलाय आं जिरायबाय थाला दे गाला आं फैसाखौसो लांनो फैदों एथ'ग्राब गोबाव जाबाय माब्लाबो होनो सानखो आंनो फैसानि गोनांथार जाथारदों बिनिखायनो फैसाखौ आंनो दानो नांगौ माहाजोन नोंथांनो आं फैसाखौ दानो हरथ'नो हानाय नङा आंनाव दायो गरसेबो राङानो गैया फैसाखौ गैया होनबाय थाब्ला जागोन नामा बोसोरबेसे जाखो फैसा लानाया दाबो फिदिंनो हायाखै नोंथाङाथ' मिथिखायो बोसोरनै जाबाय आंनि फोथाराव जेबो आबाद जायाखै देग्लायबो बिदिनो जाबाय गायनोनो मोनाखिसै खोथियाया रानजोबबाय बिदिब्ला आं बेबादि थासारियाव माबोरै नोंथांनो रांखौ हरनो हागोन आं नोंनि न'नि उसुबिदा दुखु दाहाखौ खोनासंनो फैयाखै आंनो दा मोनानि गेजेरावनो रांखौ नांगौ नङाब्ला नोंनि हाखौनो लाजोबगोन आं मिथिबाय साला रांखौ मानो लायो फिदिंफिननो हायाब्ला दानिया जों मा खालामबावगोन माहाजोननो बबेनिफ्राय रांखौ हरगोन रांखौ हरनो हायाब्ला माहाजोना जोंनि हाखौ सेनानै लागोन नों जिंगासिनो नाङा सोमस्रि आं माबा मोनसे खालामनि आं आदा नरेनाव रां माखासे दाहाराव बिहैथ'नि बे माहाजोननि फैसाखौ होनो हाब्लानो जाबाय नों थाथ'दो आं थांनानै फैनोसै गालाया नरेननि न' फारसे आगान सुरनायसै थांनानै नुबाय बिबाजै दुलदांगिया जिरायना दंमोन गालाया बिबाजैखौ बुंबाय बाजै नरेन आदाया न'आवनो दंना मानो गोनांथि जालायखो ना माबाफोर नांगौ जालायबाय नामा माखासे रां दाहारसो बिनो फैदोंमोन आं नोंसोरना खालि बिनानैल' जानाय नामा हिन्जावा माइरं बिफैयो हौवाया फैसा बिफैयो मा जाबावगोन नोंसोरजों सोमस्रियाथ' बुंदोंमोन बेयाव माइरं बिफैयाखै बियो आंखौ थगायदोंसो बिदिब्ला बाजैयाव बमानसो खालामना हरदोंमोनदां बिनिखायनो बुङाखै गालाया मिथिखायोदि बिबाजैनि आखला मोजां नंथारा बिदायाबो बेबादिनो गोदो हा राननायाव बिदाजों समान समान हा मोनफानायखाय नरेना गालाखौ गाज्रि मोनो नरेननि बादिब्ला गालाया उन्दैखाय एसे खम हा मोननांगौमोन बियो मिथिखायो रांखौ मोननायनि खाबुआ खम थेवबो बियो उपाय गैयैनि रांखौ बिफैनो गोनां जादों मा सानबाय थाखो बाजै आदाया दंब्ला खेबसे लिंहरनानै होनायसै आं लिंहरा दासो अफिसनिफ्राय फैनानै उन्दुदों दा आंखौसो रागा जोंगोन नों थांदो दायो उनाव रायलायफै गालाया दुखु मोखांजों गिदिंलांफिननायसै दानिया मा खालामबावगोन जेबो राहा गैया सोरनाव मदद बिबावगोन असे बिदायानो बिदिब्ला गुबुननिफ्राय माखौथो आसा खालामबावनो मोनबाय रांखौ बबावथो मोननो आदाखौ लोगोखौनो मोनाखिसै आं दानिया आं मा खालामबावनांगौ हाखौनो हगारना होनांसिगोनदां होआ हाखौ जों बेबादि हगारनानै होनो हानाय नङा नों बेयावनो रथ'लाय नै
नै नों बे सनानि मालाखौनो लानानै माहाजोननो हैथां बिनि बेसेना खमैबो 20,000नि बारासो जागोनदां नों बिखौनो होनानै हाखौ लाखिदो नाङा सोमस्रि आं बेखौ लानो हानाय नङा नों मालाखौ होलायनाङा आं माबा मोनसे खालामगोन देलाय बुंलाय आंनो नों माबेनिफ्राय रां लाबोगोन न'नि हाखौ फाननो मोननाय नङा किन्तु आं बे मालाखौ माब्लाथो गानबावगोन आजिखालि गाननानै बेरायब्लाबो खैफोदसो सिउ सिला बायदि सिखावासो साबनानै लांगोन बिनिखायनो बे मालाजोंनो माहाजोननि फैसाखौ थेरायदो गालाया सोमस्रिनि मालाखौ लानो गोसो गैथारामोन नाथाय बिसिनि बिदि ब्रा ब्रा बुंबाय थानायाव लोगोसे गालाहा आरो गुबुन जेबो लामा गैयामोन बिनिखायनो बियो मालाखौ लानानै माहाजोनाव फैनानै फैनायसै मोनसे खैफोदनिफ्रायथ' बारग'बाय नाथाय दाबो गाहाय जेंनाया दंबावोसो माइ जायासै थाखा फैसाबो गरसेबो गैया दायो खालामबाबो मा खालामनो गालाया जोबोर जिंगासिबाय थाबाय दानिया बियो आबाद मावला सानबाय मालायनाव हाजिरा मावनानै जा रां मोनो बिजोंनो सोलिलांनो सानबाय सोमस्रिया फिसायखौ जिंगासिबाय थानायखौ नुनानै बुंफैबाय माखौथो एथ'ग्राब जिंगासिबाय थाखो जिंगासियाब्लालाय माथो खालामनो सोमस्रि दायो आं सानदों हाजिरा मावनानै जानोसै आं आबाद मावथारला बोसोरथाम आंहा ओरैनो लस थांबाय बे फैसाखौ आं दोननायमोनब्ला दिनै जों बेबादि हालोद जानाय नङामोन नोंनि आसान मालाखौ फाननांनाय नङामोन आं दायो मेंग्लिथारबाय आं आबाद मावथारला एथ'ग्राब थाब जेनब्ला माबोरै जागोन गावहानो बुङो माथो गसाइनाव फोथायनाय लाखि दानिया फोथायनाय गैला नामा नाथाय आं मा खालामगोन दायो आंनाव मोनसे सोलो दं जोंनि हायाथ' ओरैनोसो गोग्लैसोनानै थागोन बेनि बदलै जों मैगं थाइगंखौनो गायनोसै आलु फान्थाव बेलाथि बायदिसिना मैगं थाइगं गायनो हागोन नाथाय बेफोरखौ आं गायनो रोङा आरो बेफोरनि बेगर बायनो रांखौ बबेयाव मोनगोन नों बेफोरखौ जिंगासिनो नाङा आंनि आमाइनि फिसालाया बेबायदि गोबां मैगं थाइगंनि आबाद मावो आरो बियो बेगरखौ बाखिबो होयो उनाव जेब्ला मैगं फाननानै रांखौ मोनगोन अब्ला हरबानो जाबाय नाथाय बे आबादाबो जायाब्ला रांखौ माबोरै हरफिनगोन जागोन नों जिंगासिनो नाङा गालाया बिसिनि बाथ्रा बायदियैनो मैगं थाइगंखौनो गायमारबाय नाथाय बिनि जिंगाया दाबो खाराखै आबादा जायाब्ला मा जागोन बिदिनो समफोरा बारलांबाय गालानि फोथारा दानिया मैगं थाइगंजों बुंफबजोबबाय जा गायदोंमोन गासैबो जोबोर बारा फिथाइ होदों बिदिखौ नुनानै गालाया जोबोर खुसि जाबाय मैगं थाइगंखौ फाननानै गालाया गोबां रोजा रोजा फैसा मोननायसै सोमस्रि थारैनो नोंनि सोलोखौ लानानै जों गोबां रां खामायनो हामारबाय आंथ' आबाद मावनो गारनोसो सानबायमोन आं बुंदोंमोन ना बे खेबाव जाफुंगोन होननानै जों जेननानै थाब्ला बे समखौ माब्लाबाबो नुनाय नङामोन बिनिखायनो माब्लाबाबो जेननानै फावसायनानै थानो नाङा